सायाव भिडिअ आपडेट लानानै फैदों। बर' सावथुन नायनानै मोजां रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरनि सायाव मोनसे गोदान गोजोनथाव खौरां लानानै फैदों। जेसास खेरकातारिनि डिरेक्सन होनाय आरो जाम्बी फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सायखं बर' सावथुनखौ फेब्रुवारिनि 26 खालि निउब एपआव हगारनाय जासिगोन। जाय बिथांमोना नायनो गोसो जानानै दङ, प्ले स्ट'र एप्सखौ डाउनल'ड खालामदो, गासैबो नायदो। गासैखौबो नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बे साबस्क्राइबारखौ क्लिक खालामनानै लादो, जाहाथे नटिफिकेसनआ थाब सौहैनाय बादि।